हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बिथां मेन्डेला ब्रह्मनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आपकामिं फुल मुभि फैनो थांगासिनो दं लोगोफोर। बे फुल मुभिनि सायावनो दिनै आं आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गोसोआ बोराया। ओमफ्राय लोगोफोर, बे गोसोआ बोराया मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिबेक गयारी, मनालिसा हाज'वारी, मेन्डेला ब्रह्म, फैला जे बरगयारी, अनसुमै, दाब्ला बर', जेजास केरकेटारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे फैनो गोनां मोनसे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथां, करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथां। लोगोफोर, बे गोसोआ बोराया मोनसे आपकामिं फुल मुभिनि ट्रेलार भिडिअखौथ' रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला जे फिल्म प्रडाक्शन चेनेलावहाय बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। बेनि ट्रेलार भिडिअखौ दाखालि बावैबो मोनसे रिलिज खालामनानै होबावदों। नोंथांमोना जुदि दासिमाव बेनि ट्रेलार भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला जे फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअखौ नायनानै बेनि फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरनानै फोरमायहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ नायनो थाखाय बयबो एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो बे बर' सावथुना जोबोर मोजां जागोन बायदि मोनदों आरो नोंथांमोनाबो बयबो बे फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनखौ नायनानै जोबोद अनसायगोन बेखौनो आसा खालामबाय लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं फुल मुभि आरो सर्ट मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनग्रोयो।